नोंसोरनि न' आं नङा बिथिं नङा बिथिंसो सिगांनिफ्राय मानो खोन्थाया नों आंनाव सोंबासो औ सरि थुदो रथ' मा जाखो नों सोर आबा नोंनि न'आ आंहा न' गैया औ सरि न' गैया बिदिब्ला बिसोर सोरमोन आंखौ जंखायनाया मिन्थिया नों मिथिगौ नामा मिथिया थुदो होमब्ला मानो बासायनाङामोन नामा नङा माने नों हारसिं बिसोर एफा बुरजा आंनि न'आ सफैबायमोन हाबलांनोमोन नामा नाङा दे माब्लाबा सम मोनब्ला हाबलांसै दे होमबालाय नोंनि गोसो थादो बाय ए आबा मा जाखो खामानिया मा जाखो जाथ'वाखै खेबसेयावनो बोरै मिथिनांगौ जाखो आरो एसेबां खम समाव जेन खामानिया जाफुंगोन गोसोआव फोथायनाय लाखि बस साननाया गोरोबलायोब्ला एक सेकेन्डबो नांनाय नङा चुप जाम्बा हेलौ खामानिया जाबायना बाजाराव लोगो मोनदोंमोन नाथाय सानैसो मानसिजों हांगामा जानानै बै मानसिफोरखौ आंनो हगारहरदोंमोन नोंनि सुबिदानि थाखाय जा खालामो गोख्रै खालाम नोंनि आखायाव समा जोबोद खमथार वेल डान बाय मा जाखो बाजारनि मानसिफ्रा सोमखोर सारनिसोमोननो थौ थांसै
आगै आगै नों मोजाङै दङथ'? मोजाङैनो दं आदा। नों मानो हारसिं हारसिं बेरायबाय थायो? माबाफोर नांगौब्ला आंखौथ' बुंमोन ना। आदा आं बेरायनाय फावैनो बाजारसो खालामदोंमोन। बेवहायनो सोरमोन बिसोरो? आं मिथिया आदा। नाथाय आंखौ आबायासो बासायफैदोंमोन। सोर आबा? आं मिथिया आदा, नाथाय बेयो गुबुननिसाय आलादासिन। बबेनि बियो? मिथिया। होमब्ला नोंखौ बोरै मिथिगौ बियो? आदा। जाम्बि गथ', माब्लाबा सम मोनोब्ला आंखौ लोगो हमबानो जाबाय। जाबाय दे, मिथिबाय आं। थांदो, गोबां खामानि दं आंहा, नाथाय हारसिं बाराद्राय दाथाबाय। दे होमब्ला आदा। जाम्बि गथ'। ए बिरादमान, आरो बियो जेराव थांनो हो, नाथाय बिजों मानसि थांफानांगोन। 자,